Hello friends, नै बाहेरायाव थांनो ओंखारदों दसे बेरायलाबायनोसै खामानिबो गैया बाबाय दसे ओंखारलाबायनोसै थाबायलाबायहैनानै फैनोसै लोगोफोर लिंहरदों बेरायहैनो लोगोफोर नै जों दहाय न'निफ्राय ओंखारदोंमोन दा फाइनालि जों रेस्टुरेन्टआव मोनफैबाय नैबे अमा बेदर भाजानो नै मोजां एवदों एवनायालाय नै आइटेमनि नामासो मामोनथाय आं नायाखै पेपार फ्राइ होनना बुंदों पर्क पेपार फ्राइ देट मिन्स अमा बेदरजों पेपारजोंहाय बानायनाय जायो जाग्राफ्रा नै जानांसिगोन लाबावबाय नैबे लेम सदा जुस कौन है ना ये फोटो किबा उठा कौन है ना वीडियो कर लो कौन है ना सासे जोंलाय खोलैजेनबायसैलाय नै बेयो जाहैबाय अमा बेदर ग्रेभि नै नाथुर ग्रेभि जाग्राफ्रा ओरै दंजोबो नै
प्लेटफर्म्स पार्किं नै जों रुमावहाय हटेलावहाय फैफिनबाय हटेलाबो मोजाङानो बिराद मोजां नै साफासो जायगायाबो बिराद साफा नुयो नुनाया नै